खुलुमबाय गिबियावनो आङो आंनि YouTube चेनेलावहाय गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय थाबाय। जोंहा दिनैयो बाहागियावनो न'खरावनो मोनसे सासे गेदेरमा सुबुंखौहाय एबा बिथांखौहाय बरायनाय हाबाफारि दंमोन। बिथाङानो जाहैबाय जोंनि बिफामोननि बा जोंनि बाबामोननिनो बिदा फंबायमोन आरो निजा बिदा फंबाय। गुवाहाटीयावहाय आसाम सेक्रेटारियेट अफिसावहाय साख्रि मावोमोन अफिसार हिसाबै। ओमफ्राय दायो रिटायार जाबाय बिथाङा। जोंहा बाबामोननिनो बिदा देरसिन, निजा बिदा गेदेरसिन। बेनिफ्राय दायो बिथाङा रिटायार जाबाय। बेखौनो जोङो बाहागिखिनिया न'खरैनो गासैबो दिनैयो बरायनाय हाबाफारि लादों। बे बरायनाय हाबाफारिखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांनो होननानै भिडिअ लानाय जाहैबाय। जोङो जेसेबां गाजा गोमजा गिदिरै मोजाङै गाजा गोमजायै खालामनो नांगौमोन बेबायदि खालामनो हायाखैब्लाबो न'खरैनो बाहागिखिनिया बा एसे खाथि खालानि खुरमाफोरखौ लानानैहाय बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। दायो इयुनफोरावहाय नायनो थाथोंसै होननानै आं भिडिअखौ लानानै दोननाय जाबाय। दा नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय।
बिहामजो बेवहाय दा नायल' जाल'नि दंबायोना ना गैला जोङो ओमफ्राय लोगोफोर नै दायो जोंहा प्रग्रामावहाय एबा बे हाबाफारियावहाय मान बावनाय हाबाफारि सोलिबाय दङ मान बावनाय खालामबाय दङ बिथां जोंसार उजिरखौ मान बावबाय दङ जोङो न'निफोरबो जायफोरा मान बावनो गोसो बिथांमोना मान बावबाय दङ ओमफ्राय दहाय आङो मोनसे बाथ्रा बुंनो बावलांदों दिनैनिथ' जानाय नङा माने आङो भिडिअखौ एडिट बानायखांनानै नेक्स्ट दिनासो होनाय जाहैगोन नालाय आपल'ड खालामनाय जागोन बेनिखायनो मैयानि बुंनांगोन दा जियानो जा भिडिअआवहाय जियानो जा एबा हाबाफारिया जियानो जा बे हाबाफारियावहाय गामिनि सानैसो गोरों गोराफोरखौबो गामिनि गेदेरमा सुबुंफोरखौबो लाफानानै बे प्रग्रामखौ बे हाबाफारिखौ खुंनाय जादोंमोन आङो बे हाबाफारिनि गासिबो सावगारिफोरखौनो होनाय जादों मानो होनना बुङोब्ला गासिबो न'नि गोजामोन जाहाथे बयनिबो सावगारिया थायो गोसोखांथि महरै इयुनावहाय नायनो हायो बिनि थाखायनो आङो मोनसेबो सावगारिखौहाय गालाङाखै गासैबो क्लिपफोरखौनो लाफानानै बे भिडिअखौ बानायजोबनाय जादों मानोना बे हाबाफारिया एबा बे सानाहाय जोंनि फेमिलि एबा जोंनि बाहागिनि थाखाय मोनसे मोजां सान एबा मोनसे स्पेशेल डे जाहैबाय नालाय बेनिखायनो बे थांबाय थानाय समावनो आं जेब्ला नायनाव फरायदोंमोन नायनाव फरायबाथाय Jengfung, mangkre, unda, अनला दालि नाथुरजों अनला दालि ना खरेव फैनाय नाजों गुनार ai tao, uma, này, Ano ba? Wala, natin wala. बेनिफ्राय नै लोगोफोर जोंहा फेमिलि पार्टि सोलिबाय दङ जानायनि हाबाफारि ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय आंनि दिनैनि भिडिअआबो बेखिनियानोसै भिडिअआव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आं गासैनावबो निमाहा बिखानाय जाहैबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनलायसिगोन बाय बाय